Hi friends, LK Production YouTube channel से नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। दिनै नोंथांमोननि गेजेराव आं लाबोदों गरेस्वर टेट कोचिं सेन्टारा खुंनाय 2 आगस्ट बा 2 आगस्ट 2019 सानखालि खुंनाय मोनसे मक टेस्ट टेट एग्जामनि थाखाय खुंदोंमोन मोनसे मक टेस्ट खुंदोंमोन। स गरेस्वर टेट कोचिं सेन्टारनि बै मक टेस्टनि लैंग्वेज 2 नि क्वेश्चन पेपारखौ दिनै डिसकास खालामनायदों। स नोंथांमोना बे मक टेस्टनि क्वेश्चन पेपारखौ नायोब्ला नोंथांमोना गोबां आइडिया मोनगोन टेट एग्जामाव बोरैहाय क्वेश्चन फैयो लैंग्वेज 2 नि लैंग्वेज 2 आव लैंग्वेज 2 पेपाराव मा क्वेश्चन फैयो माबायदि क्वेश्चन फैयो नैबे जास्ट मोनसेल चैप्टारनि मोनसेल लेसननि क्वेश्चन बियो। स बे लेसननिफ्राय नोंथांमोना माबायदि क्वेश्चन फैथावनो हायो टेट कोचिं एग्जामाव नोंथांमोना बे भिडिअखौ नायोब्ला रोखा रोखा फारसेनिफ्राय गासैखौबो बुजिना मोनगोन। फै जों दावखोनो लांसै फारसेनिफ्राय। स गिबियाव दं मा लिरनाय दं गरेस्वर टेट कोचिं सेन्टार फर्स्ट मक टेस्ट 2019 सब्जेक्ट लैंग्वेज 2 फुल मार्क्स 30 टाइमा जाबाय 30 मिनिट्स। ओके स जोङो मोनसे लासै लासै बारे लांसै जाबाय मा नंबर 1 क्वेश्चन जाबाय व्हाइल टीचिंग इंग्लिश ए टीचर इज नॉट एबल टू ड्र अटेंशन ऑफ सम स्टूडेंट्स सिटिंग एट बैक शी शुड जेब्ला इंराजि सब्जेक्ट फोरोङो फोरोंगिरिया इयुननि डेस्क बेन्चआव जिरायनानै थानाय गथ'फोरनि गोसोखौ बोनो हाया अब्ला बियो मा खालामनांगौ होनना बुंदों। से नाम्बारा जादों इंगेज देम बाय आस्किंग क्वेश्चन्स इन इभालुएटिंग हार टीचिंग मेथड होनना बुंदों। बिसोरखौ बायदि बायदि कुइसन सोंनानै माने बिसोरखौ मा खालामनांगौ इंगेज खालामनांगौ। ओमफ्राय बुंदों 2 नाम्बारा स्टप एक्सप्लेनिंग द कन्सेप्ट एंड स्टार्ट डिक्टेटिंग द नोट्स टू द स्टूडेंट्स। बेनिफ्राय मा होनना बुंदों स्टप एक्सप्लेनिंग द कन्सेप्ट माने बुजायनायखौ दोनथ'नांगौ आरो बिसोरखौ माने खोनासंना लिरहोनांगौ होनना बुंदों। 3 नाम्बारा स्कल्ड देम फर नट पेइंग एटेंशन गोसो होयैनि थाखाय बिसोरखौ रायनांगौ। 4 नाम्बारा जाबाय इगनोर देम एंड कैरी ऑन बिसोरखौ पात्ता लानाङा आरो क्लासखौ खालामलांबाय था। दाना मा मोनसे जागोन ऑप्शन ए ऑप्शन 1 नि एन्सारा जाबाय ऑप्शन 1 जागोन इंगेज देम बाय आस्किंग क्वेश्चन्स एंड इवैल्यूएटिंग हर टीचिंग मेथड बे जागोन। दा नंबर 2 फैनोसै वी कैन नॉट स्पीक सेकेंड लैंग्वेज अनलाइक आवर मदर टंग बिकॉज जोङो जोंनि नैथि लेंगुवेजखौ माने जों सेकेंड लैंग्वेज बा जोङो जोंनि थाखाय इंग्लिशानो जायो आरो स जों बुंनो हायो जोङो इंराजिखौ गोबां माने स्र स्र बुंनो हायैनि कारना मा वी लर्न इट जों बेखौ सोलोङो ना वी एक्वायर इट ना जों बेखौ मोनो वी बोथ लर्न एंड एक्वायर इट नन ऑफ द एबव बे जागोन नंबर 1 ऑप्शन वी लर्न इट। मानोना जाय बुस्थुखौ जों लर्निंग खालामो नोंथांमोना आंनि क्लासफोरखौ नायबाबो दा बिनि एक्सप्लेनेशनफोरखौ मोनगोन। आं दा नैबे कुइसनफोरनि एन्सारफोरनि एक्सप्लेनेशन होनो सानाखै मानोना एक्सप्लेनेशन होलाङोब्ला भिडिअआ गोलाव जागोन आरो नोंथांमोना नायनो डिसइन्ट्रेस्टिं जागोन। स 2 नाम्बारनि कुइसननि एन्सारा जाबाय फर्स्ट नाम्बार ऑप्शना वी लर्न इट बेखौ। स बिनि कारना मा बेखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना आंनि होखाना दोननाय भिडिअखौ नायबानो जाबाय। गाहायाव लिंक होनाय दं भिडिअनि डिसक्रिप्शनाव स नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिप्शनाव थांनानै लिंकआव थुनानै नायबानो बिनि एक्सप्लेनेशनफोरखौ मोनगोन। ओके दाना 3 नाम्बार थांनोसै 3 नाम्बार मा दङ सेकेंड लैंग्वेज एक्विजिशन इज मोर इफेक्टिव व्हेन इट सेकेंड लैंग्वेज माने इंग्लिशखौ हमजायो जोङो इंग्लिशा सेकेंड लैंग्वेज एक्विजिशन इंग्लिशखौ मोजाङै सोलोंनो थाखाय मोजाङै रोंनो थाखाय गाहायनि मा मोनसे मेथडखौ जोङो बाहायनो गोनां जायो बाहायो बे जाबाय इज यूज्ड एज अ बेसिस फर डिस्कसिंग ग्रामेटिकल कन्सेप्ट्स। ना सेकेंड लैंग्वेज एक्विजिशन इज मोर इफेक्टिव व्हेन इट इज यूज्ड एज द बेसिस फर डिस्कसिंग ग्रामेटिकल कन्सेप्ट्स ग्रामेटिकलनि रूल एंड रेगुलेशननि मोनदांथियाव सोनारोब्ला ना 2 नाम्बार इनवल्व्स पेरियोडिक वर्जन वर्क बाय द टीचर एंड स्टूडेंट्स माने सम रिविजन खालामबाय थायोब्ला फोरोंगिरि आरो फरायसाजों। नंबर 3 जाबाय मोस्टली इनवल्व सेल्फ स्टडी बाय स्टूडेंट्स यूजिंग सर्टेन गाइडलाइंस माबा माबि गाइडलाइन थानायखौ नायनानै स्टुडेन्टआ गाव हारसिंनो फरायबाय थायोब्ला ना 4 नाम्बार इज प्रेक्टिस्ड इन सिचुएशन फेमिलियर टू द स्टूडेंट्स 4 नाम्बारा जागोन एन्सारा। दा 3 नाम्बार क्वेश्चन सेकेंड लैंग्वेज एक्विजिशन इज मोर इफेक्टिव व्हेन इट बेनि एन्सारा जागोन 4 नाम्बार ऑप्शना इज practiced in situation familiar to students बियो। दाना 4 नाम्बार ए गुड टीचर इज वन हु सासे मोजां फोरोंगिरिया जाबाय मा होयो गिव्स नोट्स गिव्स द स्टूडेंट्स एम्पल अपॉर्चुनिटी टू लर्न सोलोंनो थाखाय गोबां सुबिदा होयो ना 2 नाम्बार गिव्स द स्टूडेंट्स यूजफुल इनफरमेशन ना फरायसाफोरनो गोबां गोनां खौरां होयो। 3 नाम्बार एक्सप्लेन्स कन्सेप्ट्स एंड प्रिन्सिपल आरो कन्सेप्टखौ होयो मोजाङै बेखेवनानै होयो ना 4 नाम्बार गिव्स प्रिंटेड नोट्स द स्टूडेंट्स ना फरायसाफोरनो साफायनाय नोट्स बा एन्सार होयो। बेनि एन्सारा डेफिनेटली मा जागोन 1 नाम्बारानो जागोन 1 नाम्बारा मा जागोन गिव्स द स्टूडेंट्स एम्पल अपॉर्चुनिटी टू लर्न बे जागोन। दाना 5 नाम्बारा व्हेन यंग लर्नर्स सीम टू लूज इंटरेस्ट इन लेसन द टीचर शुड जेब्ला सासे फरायसाया फरा फोरोंबाय थानायाव जेब्ला इन्टारेस्ट जानाय नङा अब्ला सासे फोरोंगिरिया मा खालामनांगौ 5 नाम्बारनि सासे
फोरोंगिरिया मा खालामनांगौ नाम्बार 1 कन्डाक्ट इन्ट्रेस्ट एक्टिभिटीज माने रंजानाय गोनां एक्टिभिटीज खालामनांगौ ना 2 नाम्बार आस्क देम टु सिट क्वाइटलि फर सम टाइम ना बिसोरखौ जबाय थानो थाखाय जिरायबाय थानो थाखाय खावलायनांगौ ना एलाउ देम टु गो आउट एन्ड प्ले ना बाहेरायाव थांनानै बिसोरखौ गेलेनो होनांगौ ना लेट देम राइट सामथिं ना बिसोरखौ लिरनो होनांगौ डेफिनेटली बिनि एन्सारा खोब स्ट्रंसिन एन्सार जोङो बे 1 नाम्बारखौनो मोनो नैबे 1 नाम्बारखौनो जोङो खोब स्ट्रंसिन एन्सार मोनो आरो गोरोबफ्लेनाय बांसिन खाथिनाय एन्सार बायदि मोनना लायो जोङो कन्डाक्ट इन्ट्रेस्टिं एक्टिभिटीज माने बिसोरखौ इन्टारेस्टिं एक्टिभिटी जायखौ खालामोबा गथ'आ गोजोनो रंजानाय मोनो बेबायदि एक्टिभिटी खालामनांगौ जुदि गथ'फ्रा फरायाव गोसो जायाब्ला सो 1 नाम्बार अपसना 6 नाम्बारा a teacher engages her learners in fun activity before beginning in new lesson the purpose of this activity is सासे फरायसाया क्लासखौ जागायजेननायनि सिगां माने मोनसे रंजाथावना एक्टिभिटी खालामनांगौ आरो बेनि थांखिया जाबाय मा बेनि थांखिया नाम्बार 1 डिसिप्लिन द लार्नार बिफोर द लेसनखौ जागायनायनि सिगां माने आब्रुथि खालामनाय क्लासखौ ना 2 नाम्बार डाइभार्ट द एटेनसन अफ द लार्नार ना फरायसाफोरनि गोसोखौ डाइभार्ट खालामनाय 3 नाम्बार रिडिउस द वर्कलोड अफ द टीचार ना फोरोंगिरिनि बजाखौ माने टेनसनखौ बजाखौ खामानिखौ रेजें खालामनाय ना 4 नाम्बार मोटिवेट एन्ड मेकिं द लार्नार्स एनार्जेटिक ना फरायसाखौ थुलुंगा होनाय आरो माने गोहोगोरा खालामनाय सो अल्टिमेटली बिनि आन्सारा मा जागोन 4 नाम्बार जागोन मोटिवेट एन्ड मेकिं द लार्नार्स एनार्जेटिक सो 7 नाम्बार व्हिच इज नट करेक्ट माया थार नङा गाहायनि माया थार नङा जे 1 नाम्बारा एक्यूजिशन इज एन अनकन्शियस प्रोसेस एक्यूजिशना माने मोनसे अनकन्शियस प्रोसेस मिथिनो मोनै प्रोसेस आरो बे अनकन्शियस माने सो नाम्बार 2 एक्यूजिशन प्रिसापोजेस टीचिंग एक्यूजिशना माने टीचिंखौ प्रिसापोज खालामो सिगाङावनो मिथिग्रोहोयो मदर टांग इज एक्वायर्ड लर्निंग प्रिसापोजेस टीचिंग जानाय माबा मोनसे एक्यूजिशन इज अनकन्शियस प्रोसेस कुइसना सोंदों मा व्हिच इज नट करेक्ट माया थार नङा सोंना बुंदों माया थार होनाखै मानोना बेयाव गोबां थार दङ मोनसेल'सो थार नङि दङ गोबाङानो कारेक्ट दं बेयाव मोनथामानो कारेक्ट दं मोनसेल'सो अनकारेक्ट दं इनकारेक्ट दं सो नाम्बार 1 एक्यूजिशन इज एन अनकन्शियस प्रोसेस बियो नंगौ बियो कारेक्टसो एक्यूजिशन प्रिसापोजेस टीचिंग किन्तु बियो नङा नाम्बार 2 एक्यूजिशना मालाबा प्रिसापोजेस खालामा आरो बिनि एक्सप्लेनेसन गोरोंनि थाखाय नोंथांमोना आंनि बे भिडिअनि डिस्क्रिप्शनाव लिंक दं लिंकआव थुना नायबानो नोंथांमोना बिनि एक्सप्लेनेसनखौ मोनगोन एक्यूजिशन प्रिसापोजेस टीचिंग खालामा एक्यूजिशना टीचिंखौ प्रिसापोजेस खालामा किन्तु मदर टांगासो एक्यूर्ड जाखायो लार्निंआबो प्रिसापोज खालामो टीचिंखौ किन्तु एक्यूजिशना टीचिंखौ प्रिसापोज खालामा ओके ना 8 नाम्बारा स्टेट व्हिच इज ट्रू इन द कन्टेक्स्ट अफ लार्निंनि बेलायाव गाहायनि माबे मोनसे थार लार्निंग इज ए कन्टिन्युअस प्रोसेस इबो कारेक्ट लार्निंग रिजल्ट्स एन्ड इंक्रिज अफ नलेज लार्निंग खालामोब्ला नलेजआ बारायो बेबो नंगौ दाना नाम्बार 3 अपसना सब्जेक्ट प्रोफिशियेन्सि इंक्रिज ड्यू टू लार्निंग माने आयदानि सायाव हारोंथाया रोंगौथिया माने गोरोंथिया बारायो ओमफ्राय ऑल द एबव बियो ऑल द एबव जागोन ओके दाना 9 नाम्बार स्टेट व्हिच इज नट ट्रू इन द कन्टेक्स्ट अफ लार्निंग एन्ड एक्यूजिशन दाना लार्निंग आरो एक्यूजिशननि बेलायाव गाहायनि माबे मोनसेया थार नङा व्हिच इज नट ट्रू एक्यूजिशन इज ए नेचुरल एक्यूजिशन इज ए नेचुरल नंगौ बियो लार्निंग इज कन्टिन्युअस प्रोसेस बिबो नंगौ दङ लार्निंग रिजल्ट्स इन द सब्जेक्ट प्रोफिशियेन्सि बिबो नंगौ एक्यूजिशन हेल्प्स इन कग्निटिव एबिलिटीज बि मोनसेया नङा जोङो क्लासाव मोनाखै बिखौ एक्यूजिशननि क्लासाव जोङो माला कग्निटिभजों बारा रिलेसन गैया बियो एक्यूजिशन आरो कग्निटिभजों बारा सोमोन्दो गैलाया बियो आरो क्लासावबो मोनाखै बेनिखायनो नाम्बार नैबे 4 जानांगौ बियो 4 जानांगौ 4 नाम्बार अपसन ए जाबाय 4 नाम्बारा नैबे 4 नाम्बारा नैबे 4 नाम्बार जागोन एक्यूजिशन हेल्प्स इन कग्निटिव एबिलिटीज दाना 10 नाम्बाराव फैलायनोसै इन डिडक्शन टु इंडक्शन मेथड A step of language teaching at first we give with very important नोंथांमोना मिथिखानांगोन आं बिनि एक्सप्लेनेशनखौ भिडिअआवनो मोजां होखाबाय नोंथांमोना नायनानै ला सो 10 नाम्बारा मा जागोन इन इंडक्शन टु डिडक्शन स्टेप अफ लैंग्वेज टीचिंग एट फर्स्ट वी गिव जोङो फार्स्टआव एग्जांपल होग्रोयो एन्ड देन एक्सप्लेनेशन गिबियाव एग्जांपल होयो आरो बिनि उनाव एक्जांपलखौ जोङो एक्सप्लेन खालामनानै होयो बे जाबाय इंडक्शन टु डिडक्शन मेथड ओके दाना 11 नाम्बार इन इंग्लिश क्लास The teacher engages the learners in various fun activities such as storytelling, role play, etc. Which method or principle of language teaching he is trying to follow? Manda in English class मा खालामदो the teacher engages the learners in various fun activities गोबां रंजानाय गोनां बायदिसिना खामानि मावहोदों एक्टिभिटिस खालामदों फरायसाफोरखौ अब्ला बै फोरोंगिरिया मा मेथड फलो खालामनाय जादों नाम्बार 1 आ जाबाय हैबिट फर्मेशन हुदा दानाय मोटिवेट इंटरेस्ट रंजा होनाय आरो थुलुंगा होनाय एक्सारसाइज मोटिवेशन बेयो जाबाय 2 नाम्बारा जागोन मोटिवेशन इंटरेस्ट थुलुंगा होनाय आरो रंजा खांहोनाय दा 12 नाम्बारा मा व्हिच अफ दिस इज नट एम अफ लैंग्वेज टीचिंग नि माबे मोनसेया थांखि नङा
लैंग्वेज टीचिंगनि मा मोनसे थांखि नङा होनना बुंदों 1 नाम्बारखौ नायनोसै एबिलिटी टू प्रेजेंट और राइट व्यूज इन कोहेरेंट मैनर बेखौ जों मोनदों जेब्ला जों लैंग्वेजनि कैरेक्टारिस्टिक्स क्लासाव रायज्लायदोंमोन अब्लाना जोङो बेनि सोमोन्दै जों मोनजोबदों नोंथांमोना बेनि एक्सप्लेनेशनखौ मिथिनो थाखाय बे भिडिअनि डिस्क्रिप्शनाव लिंक होनाय दं लिंकआव नायबानो बेनि एक्सप्लेनेशनखौ मोनगोन एबिलिटी टू प्रेजेंट और राइट व्यूज इन ए कोहेरेंट मैनर माने लैंग्वेजनि थांखिया मा मा गाहायनि माबे मोनसे लैंग्वेजनि थांखि नङा नैबे जाबाय प्रेजेंट और राइट दिन्थिनाय आरो लिरनो हानाय मोनसे खोब आब्रुथि महराव लिरनो हानाय आरो फोरमायनो हानाय से नाम्बारा लैंग्वेजनि थांखिया बियो नंगौ एबिलिटी टू रीड एलंग विथ आन्डारस्टेंड बुजिनायजों लोगोसे लिरनाय बेबो नंगौ एबिलिटी टू पास द एग्जाम आनजाद पास खालामनो थाखाय बा आनजाद पास खालामनो हानाय एबिलिटी टू आन्डारस्टेंड द स्पीकार्स लैंग्वेज बुंग्रानि बुंनायखौ बुजि मोननाय होमबा नै मोनसेया 3 नाम्बारा लैंग्वेजनि जाहोन जानो हाया लैंग्वेजखौ जोङो परीक्षायाव मार्क्स मोननो थाखाय सोलोङा जोङो 1 2 3 1 2 4 नि लिरनाय जि बाथ्राफोर बे बाथ्राफोराव जि लिरनाय दं बे लिरनाय बाथ्राफोरनि थाखायसो जोङो लैंग्वेजखौ सोलोङो नाथाय जोङो आनजादाव पास खालामनो थाखाय जोङो मोनसे लैंग्वेजखौ सोलोंनाय जाया 30 नाम्बाराव फै द एक्युरेट सिस्टम और एक्विजिशन अफ अ लैंग्वेज इज बिराद इजी क्लासाव गले गले रायज्लायखाबाय थानाय 100 टाइम जों आलोचना खालामदों डिसकास खालामदों बेखौ द एक्युरेट सिस्टम और एक्विजिशन अफ अ लैंग्वेज इज द फॉर्मल स्किल्स डेवलपमेंट सबकॉन्शियस प्रोसेस ऑफ लर्निंग इनपुट आउटपुट प्रोसेस सेल्फ मॉनिटरिंग ऑफ लर्निंग The accurate system or acquisition of a language is the formal skill development बिबो नङा subconscious process of learning बे जाबाय subconscious process of learning जों क्लासावनो गले गले 100 टाइम जों डिसकास खालामखादों बेखौ 2 नाम्बारा दाना 14 नाम्बाराव फैलायनोसै 14 नाम्बाराव दं मा when a child learns a language naturally without practice it is called जेब्ला सासे गथ'आ सरसा खालामालाबासिनो मोनसे लैंग्वेजखौ मोनसे रावखौ सोलोङो अब्ला बेखौ बुंनाय जायो मा लैंग्वेज जेनेरेलाइजेशन ना लैंग्वेज एडाप्टेशन ना लैंग्वेज लर्निंग ना लैंग्वेज एक्विजिशन जोंथ' बेखौ 100 टाइम्स आलोचना खालामो डिसकास खालामदों बे जाबाय लैंग्वेज एक्विजिशन जेब्ला जों मोनसे भाषाखौ सोलोङालासिनो रोङो अब्ला बेखौ मा होनना बुङो लैंग्वेज एक्विजिशन होननानै बुङो जों एक्सप्लेनेशन थाखाय आरो बेनि थाखाय गुवार एक्सप्लेनेशन थाखाय डिस्क्रिप्शन लिंक दं लिंकखौ थुना नायजागोन 15 लर्निंग टेक्स प्लेस इन द लर्निंगा मायाव जायो कन्सियास माइंडआव जायो सबकन्सियास माइंडआव जायो ना बोर्ड 1 and 2 आव जायो ना नान अफ द एबव लर्निंगाथ' कन्सियास माइंडआव जायो भेरी सिम्पल बियो 1 नाम्बार ऑप्शनानो जायो सो लर्निंग टेक्स प्लेस इन द कन्सियास माइंड ना 16 नंबर लैंग्वेज लर्निंग इज एन एसेंशियली हैबिट फॉर्मिंग प्रोसेस हु सेड दिस माने लैंग्वेज सोलोंनाया मोनसे हैबिट हुदा दानाय खान्थिसो बेखौ सोर बुंदोंमोन पाल्मारा बुंदोंमोन आं डाइरेक्ट गोसो दंखायो मानोना जों क्लासाव गोबां खेब जोङो सावरायदों बेनिखायनो नोंथांमोनाबो बेनि एक्सप्लेनेशनखौ गुवारै मिथिनो थाखाय बे भिडिअनि डिस्क्रिप्शनाव लिंक होनाय दं लिंकआव थुनानै बे भिडिअनि क्लास खालामनायखौ नायजागोन अनलाइन क्लासखौ नायजागोन थ' बेनि 16 नि आन्सारा पाल्मार मा 1 ऑप्शन ओमफ्राय दानसे 17 थांसै 17 कुइसननि एन्सारखौ नायनोसै Old knowledge lays the foundation of new knowledge is related to which one of the following steps of language teaching बेथ' सिम्पल बेखौ जों मोनखादो सिम्पल टु कमप्लेक्स नंखाया बेयो कंक्रिट टु एब्स्ट्रेक्टबो नङा बेयो एनालाइसिस टु सिन्थेसिसबो नङा बेयो नन टु आननन थारमाने अल्ड लेंगुवेजखौ जों मिथिखायो जोंनि मादार लेंगुवेजखौ अल्ड लेंगुवेज होनना बुंदो आरो लेज द फाउंडेशन अफ निउ लेंगुवेज माने जोङो जायखिजाया गोदान लेंगुवेज सोलोंनायखौ बुंदो जों स' जोङो गोदान लेंगुवेज सोलोंनो थाखाय मा जोङो अल्ड लेंगुवेजजोंनो बुजायनांगोन सासे मानसिखौ अल्ड लेंगुवेजजों बुजायबासो बियो गोदान लेंगुवेजखौ बुजि मोनगोन बेनिखायनो बेयो जायो मा मिथिनायनिफ्राय मिथिसिम नन टु आननन स' अल्ड लेंगुवेजखौ जों मिथियो गोदान लेंगुवेजखौ मिथिया बेनिखायनो बियो नन टु आननन जायो दाना 18 जों 18 नायसै 18 कुइसना मा दङ द मेजर ऑब्जेक्टिव ऑफ टीचिंग इंग्लिश एट द प्राइमरी लेवल जोङो गुदि फरायसालि थाखोआव जोङो मानो इंराजि लेंगुवेज फोरोंनाय जायो गथ'फोरखौ इउजिंग इंग्लिश इन डिफरेंट सिचुएशंस ऑफ लाइफ जिउनि गुबुन थासारियाव इंग्लिश बाहायनो थाखाय ना स्पीकिंग इंग्लिश इन ब्रिटिश एक्सेंट ना ब्रिटिशनि सुराव इंराजि बुंनो थाखाय ना स्कोरिंग गुड मार्क्स इन द एग्जामिनेशंस ना एग्जामफोराव मोजां मार्क्स लाखिनो थाखाय ना 3 नाम्बार एक्सना जाबाय नोइंग द ग्रामार ऑफ इंग्लिश ना इंग्लिशनि ग्रामारखौ रोंनो थाखाय मोनसेबो नङा बियो होनबा बियो ऑप्शन 1 आ जागोन इउजिंग इंग्लिश इन डिफरेंट सिचुएशंस जिउनि जायखिजाया गुबुन थासारिफोराव इंराजि राव बाहायनाय बेनि थाखाय जोङो इंराजिखौ प्राइमारि लेभेलाव फोरोंनाय जायो गथ'फोरनो 19 कुइसना जाबाय सेकेंड लैंग्वेज शुड बी टॉट थ्रू सेकेंड लैंग्वेजखौ गाहायनि माबेजों फोरोंनाय जायो मदर टंग एंड ट्रांसलेशन बिमा राव आरो राव सोलायनाय मेथडजों ना इउजिंग द टारगेट लैंग्वेज एज मच एज इट इज पसिबल
ना जाय लेंगुवेजखौ फोरोंगोन जों जाय सेकेन्ड लेंगुवेजखौ फोरोंगोन बे सेकेन्ड लेंगुवेजखौ माने जेसेबां सम्भब जायो एसेबां बाहायनानै ना लार्नार बेकग्राउन्ड एन्ड टेलेन्ट ना सोलोंजाग्रानि टेलेन्ट आरो बेकग्राउन्डखौ नायनानै ना ग्रामार एन्ड रुल्स अफ लेंगुवेज ना ग्रामार एन्ड रुल्स ना मोनसे रावनि ग्रामारनि खान्थिफोरखौ फोरोंनानै बे नङा बिदि नङा नै मोनसे 2 नाम्बार जागोन बेखौ जों क्लासाव रायखांदों थेवबो बुंदों आङो इउजिं द टारगेट लेंगुवेज एस माच एस इट इज पसिबल माने जाय लेंगुवेजखौ फोरोंगोन जोङो बे लेंगुवेजखौनो बुंनानै जिमान हायो जिमान पसिबल जायो बे लेंगुवेजजोंनो बुजायनानै बे लेंगुवेजजोंनो फोरोंनांगौ इंराजिखौ जुदि सोर गथ'फोरनो फोरोंदोंबा बे गथ'फोरखौ जेसेबां हायो इंराजिजोंनो बुजायनांगोन आरो इंराजिजोंनो बिसोरखौ बुजायनो नाजानांगोन जिमान सम्भब जायो टान बुंनानै नङा जिमान सम्भब जायो गोरलै बाथ्राफोरखौ सेन्टेन्सफोरखौ बुंनानैनो बिसोरखौ इंराजिखौ फोरोंनांगोन स' बेयो जाबाय पेडागजिनि बा नेमखान्थि बायदिब्ला बिदि खालामनांगोन दाना 20 वी नीड डैश फर एक्यूरिंग अ लैंग्वेज मा नांगौ जोंनो मोनसे लैंग्वेजखौ एक्वायर खालामनो थाखाय जोंनो मा नांगौ एन कन्ड्यूसिव एजुकेशनल इन्स्टिट्यूशन मोनसे मोजां एजुकेशनल इन्स्टिट्यूशन नांगौ मोनसे मोजां एजुकेशनल इन्स्टिट्यूशन नांगौ ना एन एक्सपार्ट ट्रेनर ना मोजां फोरोंगिरि नांगौ ना ए गुड बुक रिटन बाय एक्सपार्ट राइटर ना गोबां मोजां लिरगिरि मानसिया लिरनाय बिजाब फरायनांगौ ना ए सोर्स अफ नेचुरल कम्युनिकेशन ए सोर्स अफ नेचुरल कम्युनिकेशन ना मोनसे मोजां मिथिंगायारि रायज्लायनायनि परिबेस नांगौ जों बेखौ मोनखादों बे सिम्पल बे जाबाय ए सोर्स अफ नेचुरल कम्युनिकेशन बे बुस्थुखौ नांगौ जोंनो ओके दा जों थांसै 21 आव मा दं 21 आव दङ 20 नियाथ' 4 नम्बर अपसना जाबाय दाना 21 ना लैंग्वेज लर्निंग इज लैंग्वेज लर्निंग मा नेचुरल ना आर्टिफिशियल ना डायरेक्ट इंस्ट्रक्शंस अफ लैंग्वेज बेखौथ' जों मिथिखायो डायरेक्ट इंस्ट्रक्शंस अफ लैंग्वेज दाना थांलायसै 22 वी कैन स्पीक आवर मदर टंग फ्लुएंटली बिकज जों जोंनि बिमा रावखौ गोबां मोजाङै रायज्लायनो हायो मानोना वी लर्न इट वेरी सीरियस जों बेखौ गोबां सीरियसलि लर्न खालामो सोलोङो ना वी केयर नेचुरल ना जों बेखौ मिथिंगायारिनि हेफाजाबजों मिथिंगायारि नेमखान्थिजों जोङो बेखौ मोनो वी हियार इट एभ्रीडे जों बेखौ सानफ्रोमबो खोनायो नान अफ द एबव बेखौथ' जों मोनखानाय बे भेरी सिम्पल जोङो जोंनि बिमा रावखौ मानो मोजाङै बुंनो हायो मानोना वी एक्वायर इट नेचुरली 2 नम्बर अपसन दा 23 मा दं 23 जाबाय the most important aspect of an effective language classroom is to provide learners with opportunity to मोनसे मोजां क्लासरूम जानो थाखाय जों सासे फरायसानो मा सुबिदा होनांगौ इन्टारेक्ट खालामनांगौ ना इन्टारफेयर खालामनांगौ ना एसेस खालामनांगौ ना इमिडिएट खालामनांगौ जों बेखौ भेरी सिम्पल बे इन्टारेक्ट खालामनांगौ जों अब्ला गथ'आ मोनसे मोजां क्लासरूम जानांगौबा जोङो गथ' फोरोंगिरि सासेया फरायसाफोरजों मोजां मोनसे इन्टारेक्शननि परिबेस खालामना होनो हानांगोन when language develop is a deliberate and conscious effort language is option नैबे जानांगौ बे option नैबे जानांगौ बे when language development is deliberate जेब्ला जोङो मोनसे लेंगुवेजखौ सोलोंनायखौ जोङो मिथिखायो माबायदि सोलोंगोन जोङो आरो जों सांग्रांखा लेंगुवेज सोलोंनायनि सोमोन्दै जोङो सांग्रांखा अब्ला बे लेंगुवेजखौ बे लेंगुवेज सोलोंनायखौ मा होनना बुङो हन ना ब्राश आप ना लर्न ना एक्वायर माने एक्वायर नङा बेयो लर्न जागोन नै 3 नम्बरा लार्निं खालामबा जों मिथिखायो दिनै मा सोलोंगोन गाबोन मा सोलोंगोन जोङो मिथियो खिन्थु एक्वायर खालामबा जोङो मिथियालासिनो जोङो सोलोङो लेंगुवेज मोनसेखौ खिन्थु लार्निं खालामबा जोङो मिथिखायो दा सिस्टेम इज डेलिबरेट एन्ड भेरी कनसियास बेनिखायनो बियो नै 3 नम्बरा जागोन लर्नड जागोन नेक्स्ट थांसै दाना 25 अपसन 25 अपसना जाबाय मा 25 आ लैंग्वेज इज ए टूल बिकज लैंग्वेजआ मोनसे टूल आगजु इट इज यूज फर प्रोसेसिंग आइडिया प्रोसेस खालामनायनि थाखाय इट इज यूज फर कम्युनिकेशन रायलायनायनि थाखाय इट इज यूज फर थिंकिंग साननायनि थाखाय इट इज यूज फर कन्भेइंग आइडियास मोनसेबो नङा इयो प्रोसेसिंग आइडियास खामा जोङो बेखौ प्रोसेसिंग आइडिया प्रोसेसिंग खालामनो थाखायबो नङा बे साननायनि थाखायबो नङा साननोथ' खुनु लेंगुवेज नांलाय जों सिरि भाषा बुङालासिनो साननो हायो खुगासो बेखेवालासिनो इट इज यूज फर कन्भेइंग आइडियास आइडिया कन्भे खालामनो थाखाय नेथ' नै कम्युनिकेशनावनो गोलैयो बे कम्युनिकेशननि मोनसे पार्ट बेनिखायनो 2 नम्बर अपसना जागोन राइट एन्सार इट इज यूज फर कम्युनिकेशन दा 26 फैलाय 27 माने which one of the following is the first step of language learning language सोलोंनायनि गिबि स्टेपआ मा फर्स्ट स्टेपआ मा रिडिं राइटिं लिसनिं ना स्पीकिं फार्स्ट स्टेपआ जाबाय लिसनिं लेंगुवेज मोनसेखौ सोलोंनो थाखाय जों खोनाग्रोथारनांगोन बियो मा लेंगुवेज बेखौ माबायदि रायज्लाय बिनि सुरा माबायदि फार्स्ट खोनायोबासो जोङो उननि नैफोर स्टेपफोराव थांनो हागोन बेनिखायनो फार्स्ट लिसनिं बेनि उनावसो बायदिसिना रिडिं राइटिं स्पीकिं बायदि जाहैगोन थिंगाले दा 27
language is not बेखौथ' मोनखादों language is not social, language is not arbitrary, language is not symbolic no मबे incorrect नङा होनना बुंदों मबे correct नङा नै instinctive language आ social खा arbitrary खा symbolic खा किन्तु बेयो मा instinctive नङा माने मा बेयो जोनोमजों मिथिंगाजों फैफाखानाय बुस्थु नङा language आ बेनिखायनो language is not instinctive 20 जाबाय home language is मा home language खौ जोंनि mother language home language माने जोंनि home language माने mother language बुंदों जोङो mother language खौ मा खालामो जोंखौ टट खालामो प्रमोट खालामो एक्युरेट खालामो ना लार्न खालामो जों मदार लेंगुवेजखौ जोङो लार्न खालामा जों लार्न खालामनायबाथाय जोङो लेंगुवेजखौ खोब मोजाङै बुंनो हानाय नङामोन जोंनि होम लेंगुवेजखौ जों एक्युरेट खालामो बेनिखायनो एक्युरेट खालामनायखायनो जोङो जोंनि मदार लेंगुवेजखौ होम लेंगुवेजखौ बिराद साफायै बुंनो हायो जाय लेंगुवेजखौ बिराद साफायै बुंनो हायो बे लेंगुवेजखौ मानसिया एक्युरेट खालामो जों दा इंराजि असमिया हिन्दीफोरखौ साफायै बुंनो हाया मानोना जोङो बे हिन्दी इंलिश असमिया रावफोरखौ जोङो एक्युरेट खालामाखै जोङो लार्न खालामदो किन्तु जोङो जोंनि बर' भाषाखौ एक्युरेट खालामदो मानोना बेनिखायनो लार्न एक्युरेट खालामनायखायनो जों दिनै बर' भाषाखौ जों गोबां कुनु सिन्ता भाबना गैया नाजानाय गैयालासे जोङो खलखलिया बिराद साफायै बुंनो हायो जोङो 29 which of the following is not a characteristic of the language गाहायनि माबे मोनसेया language नि आखु नङा language is made up of vocal sound बेयो नंगौ there is no relation between the rules of language and the ideas conveyed by them बेबो नंगौ जों क्लासाव मोनदों everybody gets the language in heritage language खौ साफ्रोमबो माने जिउजोंनो मोनबोखायो बेबो नंथारा language is a vital part of development process नि language आ मोनसे एंगारनो हायै बाहागो बेथ' नंखागौ लेंगुवेजआ डेभेलपनि मोनसे बाहागोखा जों डेभेलपमेन्ट सावरायनाय मोनबोखादों होमबा 3 नाम्बारा अप्शन बियो कारेक्ट नङा बेनिखायनो बियो एन्सार 3 नाम्बार इज द कारेक्ट एन्सार ऑफ 29 क्वेश्चन ओके ना 30 क्वेश्चन जाबाय मा 30 a teacher is training its learners in English grammar first explain the different parts of a sentence and then she teaches the formation of sentence so that her learners can easily understand the concept she is following the principle of माना बुंदों सासे फोरोंगिरिया इंराजि ग्रामार फोरोंगासिनो दं फरायसाफोरखौ बियो गिबियाव मा खालामदों सेन्टेन्सफोरनि बाहागोफोरखौ बुजायदों आरो बिनि उनाव बाथ्रा दानानै देखायदों बाथ्राफोरनि बाहागोफोरखौ बुजायदों आरो बाथ्राफोरखौ बिनि उनाव दानानै देखायदों अब्ला जाहाथे फरायसाफोरा गोरलैयैनो बुजि मोनो अब्ला बियो मा प्रिन्सिपल बाहायदों बियो फोरोंगिरिया कंक्रीट टु एब्स्ट्रेक्ट नन टु अननोन एनालाइसिस सिन्थेसिस ना साइकोलॉजिकल टु लॉजिकल बियो सिम्पल भेरी सिम्पल 3 नाम्बारा एनालाइसिस टु सिन्थेसिस सो डियर फ्रेंड्स बेखिनियानोसै सो 2 आगस्ट 2019 आव जानानै थांनाय गोरेस्वर टेट कोचिं सेन्टारनि लैंग्वेज टु एग्जामनि क्वेश्चन पेपर बेखिनियानो सो नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोफोरनो नोंथांमोना शेयार खालाम जायफोरा टेट एग्जाम होनो थाखाय राजि जादों बिथांमोननो शेयार खालाम नोंथांमोना बे कुइसनफोरखौ रोखा-रोखायै नायोब्ला आरो बेनि एक्सप्लेनेशनखौ नोंथांमोना आंनि भिडिअ नायना लायोब्ला बे लेसननिफ्राय जि कुइसन फैया माने टेट एग्जामाव नोंथांमोना मोनफ्रोमबो कुइसननि एन्सारखौ होनो हागोन स' बेखिनियानोसै इयुननि भिडिअ लोगो मोननाय मिजिं बेखिनियावनो दोननाय जाबाय दिनै भिडिअखौ गोजोन्थों